हादरनि रैखाथिगिरि पुलिस सान्थ्रिफोरनि गेजेराव माबा जेंनाखौ लानानै हरखाब गावजों गाव गुलि गावलायनाय जाथायफोरखौ सम सम नुनो मोनबोदों। बेबायदि जाथायखौ दिनै फुंनि समाव सराइदेउ जिल्लानि सनारि सदर पुलिस थानायाव पुलिसनि मोनसे गुलि गावनाय खास्रि-बिस्रि जाथायखौ नुनो मोनदों। मिथिनाय बादिब्ला सनारि पुलिस थानायाव बिबान सामलायबाय थानाय नगाव बहरमपुरनि 9थि एपिबि एन्ड कन्स्टेबल गकुल बसुमतारीखौ दुथां पुलिस दीपक काकतिया खास्रि-बिस्रि गरथाम गुलि गावो। पुलिसनि सुलुङा फोरमायदों बिसोर सानैनि गेजेराव थांनाय माखासे साननिफ्राय दान्थे-बिदान्थे जाबोदों। दिनै फुंनि समाव हरखाब दीपक काकतिया गकुल बसुमतारीखौ थोंजों गुलि गावनानै जिउ फोजोबो। बे जाथायखौ लानानै गकुल बसुमतारीनि नखराव दुखुनि मोनसे थासारिया साग्लोबदों। मानोना गकुल बसुमतारीनि जुलि जानाया बोसोरसेल' जादोंमोन। मिथिनाय बादिब्ला बे जाथायखौ लानानै गकुल बसुमतारीनि आंगो बिसिया दुखुनि थासारियाव गोग्लैनानै दं होनना मिथिनो मोन्दों। फारसेथिं जाथायनि गुबै दायनिगिरि दीपक काकतिखौ पुलिसआ हमबाय आरो दासान्दि जाथायनि सायाव संदाननायखौ सोलिहोगासिनो पुलिसनि सुलुङा फोरमायदों। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।